खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गलाघाटआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गारिखौ बथलजों खुबैदों। आसाम सोरखारा दिनै आरोबाव 900 कौटि रां दाहार लागोन। बोसोरफ्रोमबो खुंगोन ADRE आनजाद, बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना खमायदों। सा सानजा रायजोफोराव गोबां अखा हागोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। तेलेंगानायाव रासायनिक प्लान्ट बेफ्रुनायजों सा 34 सुबुंफोरनि जिउ खहा। कार्बि आंलंनि थाखाय गोजोनथाव खौरां, राजधानी एक्सप्रेस ट्रेना डिपुआव थाथ'सिगोन। खोला कामरुपनि हटेलफोराव सिग्रोमना मोसौ बेदर जब्द खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गलाघाटआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गाख्लोबनो नाजादों। गिबि मन्त्रिनि गारिखौ दै बथल खुबैदों कंग्रेस मावथिया। दै बथल खुबैनायनि अनगायैबो गोसोम फिरफिला दिन्थियो गिबि मन्त्रिनो। मिन्थिनो हानाय बायदिब्ला समबारखालि गलाघाट दावबायनाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गलाघाटनिफ्राय नुमलीगड़ फारसे थांनायाव कंग्रेसनि सोद्रोमाफोरा गिबि मन्त्रिनि कनभयआव बथल खुबैनायजों लोगोसे गोसोम फिरफिला दिन्थियो। बे जाथायजों लोब्बा लाना सासे आइजोजों लोगोसेनो 4 सुबुंखौ पुलिसा हमदों। मख'नो नांगोनदि थिरगाय एबा गिर मोसौ केलेंकारिनि अजदआव समबारखालि कंग्रेसनि दैदेननायाव रायजोनाङै आन्दलन खालामदोंमोन। गलाघाट कंग्रेस मावख'नि साखाथियावबो कंग्रेसनि मददगिरिफोरा सोमावसारनाय हाबाफारि बानजायदोंमोन। बे समावनो बै लामाजों थांनाय गिबि मन्त्रिनि गारिखौ कंग्रेस मददगिरिफोरा दै बथल खुबैयो। नाथाय दै बथला गिबि मन्त्रिनि गारिनि सोलाय मन्त्रि अतुल बरानि गारियाव नांहैयो। बबेखानि बे जाथायनि बिजाथाय होनानै गिबि मन्त्रिया बुंदोंदि कंग्रेसनि मानसिफोरा गिर मोसौखौ लाना आन्दलन खालामनायनि सोलाय कुर्बानि होनायखौ बन्द खालामनायाव गिबि मन्त्रिखौ मदद खालामनांगौ। आसाम सोरखारा जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायनि मुङाव फिन खेबसेबाव दाहार लानो साखाफारा। मे दानाव 2600 कौटि रां दाहार लानानै जारिमिन सोरजिनाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय रायजो सरकारा आरोबाव 900 कौटि रां दाहार लागोन। रायजो सरकारा 1 जुलाइ एबा दिनै आरोबाव 900 कौटि रां दाहार लागोन। बेनि थाखाय सरकारा रिजार्भ बेंकआव गथायबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला बे दाहारखौ मोनसे सोरखारि सिकिउरिटि निलामनि गेजेरजों लानाय जागोन। बे दाहारखौ लानायनि थिरांथाया रांखान्थियारि खोलोबाव सोमोनांहोदों। मानोना हायुङारि सामलायग्रा आरो सानजादगिरि जेनेरेलआ गले गले नाङै खरसाफोरखौ बन्द खालामनो बिथोन होबाय थादों। नाथाय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा जेबो गोनो गोथो गैयाजासे दानफ्रोमबो रोजा रोजा कौटि रांनि दाहार लागासिनो दङ। जाउनाव रायजोनि सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव दाहारनि बजाया बांगासिनो दङ। मख'जाथावदि रायजो सरकारा बेबायदि दाहार लानायनि जाहोनाव बे समाव आसामनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनि सायाव दाहारनि बजाया बांनानै 1.7 लाख रांसो जाबाय। थांनाय 8 बोसोराव सुदनि बजाया 42,000 कौटि रांनि बांसिन जाबाय। 2023-2024 मायथाइनि राङारि बोसोराव रायजो सरकारा 8,815 कौटि रां दाहार लादोंमोन। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामखौ लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय आरोबाव फोसावनाय जागोन। ADREनि फोसावथाय फैगौ नभेम्बर दानाव फोसावगोन। ADREनि गोदान फोसावथाय। मख'नो गोनांदि समबारखालि बकाघाटआव दावबायनाय समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ नभेम्बर-डिसेम्बर दानाव ADREनि गोदान फोसावथाय होगोन। बेनि उनाव फैगौ बोसोराव खुंगोन ADREनि सायख' आनजाद। मिन्थिनो हानाय बायदिब्ला फैगौ 10 अक्ट'खालि आबुं जागोन ADREनि थिसनथायनि हाबाफारिया। 50,000सो बिनायसाफोरा साख्रिनि थिसनथाय बिलाइ मोननो हागोन। थांनाय बोसोराव खुंनाय जादोंमोन ADRE सायख' आनजाद। मख'नो गोनांदि बोसोरफ्रोमबो आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद खुंनाय जागोन आरो रोजा रोजा लाइमोनफोरखौ साख्रियाव
थिसनथाइ होगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बबेखानि भर मावफारियाफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि सायावबो गिबि मन्थ्रिया बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला 2013 मायथाइनि सिगां थिसनथाइ मोननाय भर मावफारियाफोरनि साख्रिया रेगुलार जागोन, नाथाय गासैबो मावफारियानि बिबानखौ भर साफायानो लानांगोन। संग्रा गेसनि बेसेना खमायबाय। जुलाइनि गिबि सान एबा दिनैनिफ्राय संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनाव खमायनानै नोगोरारिफोरनि थाखाय गाहाम खौरां होदों। रिपर्ट बायदिब्ला 19 केजि लिरथायनि निला सिलिन्डारनि बेसेना 58.50 रां खमायदों। दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैबाय संग्रा गेसनि गोदान बेसेना। थांनाय जुन दानावबो 24 रां खमायदोंमोन निला सिलिन्डारनि बेसेना। मख'नो गोनांदि हादरनि थाव कम्पानिफोरा बोसोरफ्रोमबो संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनाव सोलाय-सोल' खालामनाय जायो। जुलाइ दानाव 19 केजि लिरथायनि सिलिन्डारनि बेसेनाव 58.50 रां खमायनाय जादोंमोनब्लाबो न'आव बाहायग्रा 14.2 केजि लिरथायनि डमेस्टिक सिलिन्डारनि बेसेनाव जेबो रोखोमनि सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोननाय जायाखै। आसामखौ लाफानानै सा-सानजा रायजोफोराव जुलाइ दाननि गिबि सप्तायाव गोबां अखा हानो हागौ होननानै इंगित होदों IMD एबा बोथोर बिगियान बिफाना। सोनाब बेंगलाव मोनसे गाहाय नारसिनथाय खान्थि आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव गोहोम खोख्लैनो हागौ होननानै साननाय जादों। अखाजों लोगोसे बारहुंखाबो फैफानो हागौ। गोबां जायगाफोराव अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैनाय आरो जायगायारि रोजा अखा हानायनि आसा दं। बबेखानि गोबां जायगाफोराव गेजेर थाखोनि अखा हानायनि आसा दं। अदेबानि गोबां अखा हासेयावबो बिदुङा बांसिनै दिदोम थानो हागौ होननानै इयुनाव रादाब होनाय जादों। गवालपारा, गसाइगाव, बिजनी, चान्दुबी आरो सोनारि बायदि ओनसोलफोराव सिगांनिफ्राय अखा हानायनि खौरां होदों बोथोर बिगियान बिफाना, जेराव सानफ्रोमबो गासै 1 निफ्राय 5 सेन्टिमिटारसिम अखा हादों। थांनाय 24 घन्टायाव रेजेंनिफ्राय गेजेर थाखोनि अखा हादोंमोन। बबेखानि बांसिन ओनसोलाव साननि बिदुङा सरासनस्रानिफ्राय बांसिन जाबाय थादों। गुवाहाटी आरो बेनि खाथि-खाला दुंथाया बांसिनै 33 डिग्री सेल्सियास आरो खमैबो 25 डिग्री सेल्सियासनि खाथि-खाला थानो हागौ होननानै साननाय जादों। तेलेंगानानि चंगारेड्डी जिल्लायाव फसंजानाय पाचामिलाराम दारिमिनारि ओनसोलाव थानाय सिगासी इन्डास्ट्रिज रासायनिक प्लान्टआव हरखाबै मोनसे गिदिर बेफ्रुदों। बे जाथायाव गासै सा 34 सोद्रोमाफ्रा जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया फुंनि 8:15 रिंगा एबा 9:35 रिंगानि गेजेराव जादोंमोन। दारिमिननि थावनियाव मोनसे गोख्रों बेफ्रुखांनायनि जाहोनावनो गिदिर अर खामनाय जाथाया सोमजिनानै ओनसोलनि गिदिर दाथायारिफोरखौ सिलिंखार खालामदों। बे बेफ्रुनाया मंगलबारसिम सोलिबाय थादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। गिबि समाव रायजोनि सावस्रि मावख'गिरिफ्रा सा 12 सुबुंफोर थैनायनि बाथ्रा फोसावदोंमोनब्लाबो उननि समाव थैनायनि अनजिमाया बांलांनानै गासै सा 34 सुबुंफोर थैनायनि खौरां मोननो हादोंमोन। बबेखानि जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथायनि राहा लानो हायैयाव जिउ गोमादों होननानै मिथिहोदों। जाथायसालियाव पटनचेरू, चंगारेड्डी, ककटपल्ली, माधापुर, जिडिमेटला आरो राजेन्द्रगड़जों लोगोसे गासै ओनसोलनिफ्राय अर खोमोरग्रा हानजाया गासै गं 11 अर खोमोरग्रा गारिफोरखौ लानानै जोंब्लावखांनाय अरखौ खोमोरनो नाजादोंमोन। गिबि मन्थ्रि ए रेवन्त रेड्डीआ बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु फोरमायो आरो मावख'आरिफोरखौ थाबथानानै थानाय गासैबो मावफारियाफोरखौ रैखा खालामनो आरो जोखोम जानायफोरखौ नांगौ बायदि फाहामथाय होनो गोख्रोङै बिथोन होयो। मिरुनि रेल मन्थ्रि आश्विनी बैष्णबआ डिफुआव राजधानी एक्सप्रेसखौ थाथ'नो गनायथि होबाय। डिफु रेलवे स्टेशनाव दिल्ली-डिब्रुगड़ टाउन राजधानी एक्सप्रेसखौ दोनथ'नो दाबि खालामनाय गोबाव समनिफ्रायनो आबुं जायाखैमोन, जायनि जाहोनाव कार्बि आंलंनि थागिरिफोरनि गेजेराव रागा जोंनाया बांगासिनो दंमोन। डिफुनि लकसभा सोद्रोमा अमर सिंह टिसौआ मावख'आरि महरै 20 जुलाइ 2024 मायथाइयाव मिरु मन्थ्रि अश्विनी बैष्णबनो मोनसे आर'जलाइखौ गथायदोंमोन। डिफुआव सानफ्रोमबो राजधानी स्टपनि गोनांथि दिन्थिनानै हाजोआरि जिल्लाया मोनसे गोनांथार खुंथायारि आरो फालांगियारि मिरु होननानै। बेनि फिननायाव मिरुआरि मन्थ्रिया बे खावलायनायखौ थार महरै गनायना लादोंमोन।
मन्थ्रिफोरनि गनायथिनि उनाव रेलवे बर्डनि जथाय बिथोनगिरिया नर्थ फ्रन्टियार रेलवेनि जेनेरेल मेनेजार आरो गुबुन गोनां बिबानगिरिफोरखौ थि राहा खालामनो बिथोन होदों। बबेखानि गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मावख'आरि गनायथि मोनसेयावबो एनेबार एबा बेनि खोन्दोफोरजों जेबो मावफुङारि राहा लानाय जायाखैमोन। बे मावख'आरि मावनो हायैयाव सुबुं थान्दैफोर आरो नोगोरारि समाज आफादफोरनिफ्राय गोख्रोङै सोंखारिदोंमोन। आथिखालाव कार्बि आंलंनि रायजो राजायाबो डिफुआव राजधानी एक्सप्रेसजों ट्रेन हान्थिनो हासिगोन। अदेबानि माब्लानिफ्राय थाथ'गोन बेखौ रोखा खालामथ'वाखै रेल बिफाना। पलासबारि आरो विजयनगर पुलिस हानजाफोरा खोला कामरुपनि विजयनगर ओनसोलाव थानाय माखासे हटेलफोराव आयेन बेरेखा मोसौ बेदर फाननायनि सायाव सिग्रोमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हायुङारि राजा लामा 17नि सेर सेराव थानाय गंब्रै हटेलफोरखौ मिरु खालामनाय जादों। बे सिग्रोमनाय हटेलफोरखौ फारियै मदिना हटेल, बिस्मिल्ला हटेल, आली हटेल आरो रिजवान हटेल होननानै मुंख'दों। बिसोरनि गेजेराव पुलिसआ आली हटेल आरो रिजवान हटेलाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा मोसौ बेदरफोरखौ मोनदोंमोन। बे सिग्रोमनाय समाव मदिना आरो बिस्मिल्ला हटेलनि बिगोमाफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमादोंमोन। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय शफिक आली आरो आमिर रहमान मुंनि सानै सुबुंखौ दासान्दि खानाय जायो। आथिखालाव जब्द खालामनाय बेदरखौ सेम्पुल नायबिजिरनो थाखाय फरेनसिक आनजादनि थाखाय दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।